खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव थांनाय 19 जानुवारि खालाराव जा गिलु बालु जाथाय जादोंमोन जा दुंहाव थासारि जादोंमोन बै समाव गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां नाबां जाबां भाइरेल जानाय नाबां जाबां बाथ्रा बुंनाय गोबां गोसारदोंमोन आरो गोबां बाथ्रा बुंग्रिफोरनि सायावबो रैखाथि बिफान थामहिनबा आसाम पुलिस बिफाना नोजोर लाखिनानै गोबां खादों आरो जेलाव दैथायहरदों। थिग बेबायदिनो सासे जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय रायजो जानाय सासे लाइमोन जायनि मुङा बयजोंबो सिनायथि मुङानो एबा बिथांनि मुंखौ बुंब्लानो बयबो सिनायो बेनो जाहैबाय बडलेण्ड हेमब्रम आरो बे बडलेण्ड हेमब्रमनि सायाव माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों गोरोन्थि बिथांनि भिडिअखौ लानानै माखासे गोरोन्थि फोसावदोंमोन आरो बेखौ दुखु मोननानै बे समाव बयजोंबो सिनाय जानाय जायनि मुङानो बडलेण्ड हेमब्रम बे मुङानो बयजोंबो सिनायथि बेखौ लानानै गोबां थांनाय 19 जानुवारि खालारनि जाथायजों सरजाबनानै बिथांखौ माखासे ब्लेकमेलिं खालामनानै बाथ्रा बुंनायखौ लानानै बिथाङा दुखु फोरमायदों। मख'जाथावदि बिथाङा सासे सावथाल हारिनि लाइमोनब्लाबो बिथाङा आबुङै बर' रावजों ब्लग बनायो बिथाङा सासे इउटुबार एबा ब्लगार बिथाङा बर' रावजों आबुङै मोनफा मोनफा भिडिअ बानायनानै रायजो राजाफोरनो मोनसे सांग्रांथि होयो एबा गोबां सांग्रांथि होबोदों एन्टारटेनमेन्ट खालामबोदों। लोगोसे बिथां बडलेण्ड हेमब्रमखौ गोबां मेल मिथिङावबो हांख्रायनानै गोबां बिथांखौ फोसावदिं एबा फोसावहोनायफोरखौ एबा एडभार्टाइजमेन्ट होनायफोरखौ नोंथांमोना मोनबोदों। नाथाय बिथाङा दुखु फोरमायदों ससियेल मिडियानि गेजेरजों जाबायदि बिथाङा थांनाय 1 बोसोरनि सिगांनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन सावताल एबा आदिबासि हारिखौ बोरला थिर लानानै माखासे जिउ खुंनायफोरखौ लानानै सोंखारिनायसो बाथ्रा बुंदोंमोन। आथिखालनि बे 5G मुगायाव बेफोरबायदि जों गोदोनि जुगजों सोलिबा जाया होननानैसो बिथाङा गावनि सावताल हारि एबा आदिबासि रावजों बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय जोंनि माखासे फिसा ससियेल मिडिया बाहायग्रा बिथांमोना बडलेण्ड हेमब्रमनि भिडिअखौ गोरोन्थियै मिसलिडिं खालामनानै गोसार होदोंमोन बेखौ दुखु फोरमायदों आरो बे दुखु फोरमायनानै बिथाङा फोरमायदों दि फैबाय थानाय समाव थारैनो बर' रावजों ब्लग बानायनांगौनो नाङा एबा बर' रावजों आं बानायनाय जानाय नंला दां होननानै बाथ्रा बुंथिदों बडलेण्ड हेमब्रम बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला बिथांनि गोजाम भिडिअखौ थांनाय 19 जानुवारि खालारनि जा दुंहाव थासारि बेजों सरजाबनानै बाथ्रा बुंनायनि थाखाय माबोरै दुखु फोरमायदों जों बिथां बयजोंबो सिनायजानाय ब्लगार एबा इउटुबार बडलेण्ड हेमब्रम बिथांनि दुखु फोरमायनायखौ नोंथांमोननि सिगाङाव लाना फैदिनि। आङो बर' रावाव आङो भिडिअ बानायला। हेलो रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो सानजौफुनि गाहाम हामलायनायाव रिसिभनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। थ' लोगोफोर जोङो मिथिखागौ कि बे क'क्राझाराव जानाय दावरावनि उनावनो गोबाङानो आंनि भिडिअखौ इउज खालामदोंमोन पुराना भिडिअखौ ओमफ्राय बेवहाय गोबाङानो निउस मिडिया चेनेलफोराबो आपल'ड खालायना लादों गावसोरनि चेनेलफोराव कि नायदो बडलेण्ड हेमब्रमा मा बुंगासिनो होननानै। ओमफ्राय बिदिनो गोबां क्रिएटर्स बा भिडिअ बानायग्राफोराबो आंनि भिडिअसखौ डाउनलड खालायनानै आपल'ड होलाबायगासिनो भाषाखौ रोङालासेनो आङो मा बुंदोंमोन बुङाखैमोन बेफोरनि मिनिंखौ बिजिरालासेनो गोबाङानो आपल'ड खालामदों। दे बे पार्सनेल क्रिएटर्सफोरखौलाय आङो जेबो बुंथ'ला जायफोरा भिडिअस बानायनानै हगारो नाथाय बे निउस चेनेलफोरखौसो एसे बुंनो सानो आरोना कि निउस चेनेल जानानै बिदि बुस्थुफोरखौ बिजिरालासेनो आपल'ड खालामनाया मोजां जायाखै। नोंथांमोना बिटिसिनि मोजांनि थाखायनो निउस हगारखायो दा नामा? आं निउस मिडियाफोरखौ सोंदों जुदि मोजांनि थाखाय निउसफोरखौ हगारोबालाय मानोथो आरो बिदि सानालासेनो मानोथो मिथियालासेनो बिदिलाय हगारनांगौ? आङो मोननै निउस चेनेलफोरखौ फन खालामनानै बुंहरदों आङो कि रिकुवेस्ट खालामदों आदा जोंथ' सान्थिसो लाबोनांगौ बे बिटिसियाव मानोथो आरो बिदि भिडिअसफोरखौ हगारनानैलाय आरो बिदि माने दुंहाव थासारिखौ आरो गरम खालामगासिनो होननानै
आरो गोबाङानो सैथो खोथाखौ बुंदोंमोन कि बड'लेण्ड हेमब्रमनि गोजाम भिडिअ बियो बेफोरखौ जानला मानला दायो हगारनाङा होननानै थ' बिथांमोनखौबो थेंक इउ स' माच। थ' बिनि उनावनो गोबाङानो अबस्से आं माने नोंथांमोनाबो कमेन्ट्सफोराव नायनो हागोन कि गोबाङानो बुंदों आरो ना बेफोरखौ बुंजाला आं स्क्रिनशटफोरखौबो ओरैनो बे सेन्टेन्सफोरखौ देखायगोन सानदोंमोन बेफोरखौ देखायला। गोबाङानो गाज्रि बुंदों, गोबाङानो मोजांबो बुंदों। थ' बेनिखायनो आं सानगासिनो कि भिडिअ बर' रावाव बानायला नामाथाय होननानै। मानोना माथो बुंबावनो आरोलाय गोबाङानो बिदि गाज्रि बुङो नालाय, थ' बेनिखायनो मोजां मोनला आरो। बाट जियानो जा बे भिडिअखौ बानायला। गोबाङानो सानोदां आङो बे बर' रावजों भिडिअ बानायनानै आङो डलार खामायगासिनो होननानै। आंनि लोगोफोरनाव सोंनो हागोन कि आंहालाय मा सिगांनि बे चेनेलाथ' डिलिट जाबाय, बेयाथ' मनिटाइजआनो जायाखैमोन। आं डलार खामायनो थाखाय बे फेसबुक पेजखौहाय बानायाखैमोन आं माने भिडिअस बानायनो मोजां मोनो आरो बुंथ'ला आरो माथो आरोलाय बेफोरखौलाय। दे जियानो जा बेयो जाबाय एसे दुखुनि पार्ट। आरो मोजांनि पार्टआ आं रायजो राजा नोंथांमोनखौ, BTCनि रायजो राजा नोंथांमोनखौ बा बे आसामाव थानाय बा जायफोरा गुबुन हादोरनिफ्रायबो नायो बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। नोंथांमोना आंखौ गोबां सापर्ट खालायबाय, बेनिखायनो आंबो इनकारेज मोनो आरोना, उदां मोनो कि भिडिअस बिदि मोजां भिडिअस लाबोनो थाखाय आंबो नाजायो। सम मोनिनि थाखाय आंबो इउटिउबफोरावबो हगारनो हाया गोलावफोरखौ, बेनिखायनो फेसबुकआवनो सर्ट्सफोरखौ हगारो आरोना, माने समनि आंखालनि थाखायनो। आं नोंथां बयखौबो आङो सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ। BTC बा गासैबो जायहा आंनि फेमिलियाव दं, जायहा आंनि भिडिअसखौ मोजां मोनो, बर' हक सान्थाल हक बा जायानो आसामिसफोराबो आंनि भिडिअसखौ नायो, आंखौ लोगो मोनबा मोजां रायलायो। थ' आङो बेनिखायनो गासैखौबो आङो साबायखर बावो। आरो आङो सानाखैमोन कि उन्दै गथ'फोराबो आंखौ माने एफा अननाय होगोन आरोना। थ' लाइमोनफोराबो अननाय होयो। उन्दै गथ'फोराबो 6, 7 बा 2, 3, 4 बिदि फरायनाय गथ'फोराबो आंनि भिडिअसखौ नायो। थ' आङो सानदों आंनि बुंनाय, आंनि रायलायनायफोरजों बिसोरो जुदि मोजां मोनदोंबा आरो बिसोरबो आंखौ अननाय होनायनि थाखाय आङो नोंथां बयखौबो साबायखर बावो। थेंक इउ स' माच। आङो बेखौ मालाबाबो बावला। आं सानगोन कि बर' रावाव जेब्लानोखि आङो भिडिअ बानायदोंमोन सिगां, आंखौ गोबाङानो सापर्ट खालायदोंमोन। आङो आरो गासै फरायसा फरायसुलि गासैखौबो रिकुवेस्ट खालामो, खावलायो कि मोजाङै फरायबानो जाबाय। मोजाङै फरायनानै गावनि थांखिखौ लानानै मोजाङै आवगायलांबानो जाबाय। बिदि आरोना, बेल' नङा, गासैबो बोराय बुरै गासैबो अननाय होदों। अननायानो बिराद गिदिर। थ' थेंक इउ स' माच। आं साबायखर बावो। आं जेसेबां साबायखर बावबाबो फोजोबनो हानाय नङा। थ' बेनिखायनो थेंक इउ स' माच। आरो आङो बर' रावाव आङो भिडिअ बानायला बिदि सानदों। नोंथांमोना मा बुङो? नोंथांमोना एसे, आंथ' सानबाय कि भिडिअ बानायला, नोंथांमोना मा बुङोसै? नोंथांमोननि बे बेसेन गोसा सान्थिफोरखौ माने नोंथांमोना मा सानो अननानै कमेन्ट्सआव लिरहरलाय। जुदि बर' रावाव भिडिअ बानायनांगौबा येस होननानै लिर, ओमफ्राय बानायनाङाबा न'। आरो आङो बिदि बानायला दे। थ' थेंक इउ। बेसिम जार्निया बहुत मोजाङानोमोन नोंथांमोनजों। थ' बेनोसै आंनि फेमिलिनि बयखौबो, फेसबुक फेमिलि, इउटिउब फेमिलि बयखौबो आङो साबायखर बावो। सिगांनि चेनेला डिलिट जादोंमोन, आं सानाखैमोन कि आरो बोरै आंनि फेमिलिफोरा बोरै जइन जाफिननो हागोन।
नाथाय नोंथांमोना गोबां अननाय होनायखाय आरोबाव साबायखर बावो। थ' लोगो मोनगोन, दाथ' भिडिअ बानायाबा आरो बोरै लोगो मोनगोन, अब्लाबो लोगो मोनगोन, संसारा गुल नालाय। थ' मालाबा लोगो मोनोब्ला माथो होबानो जाबाय। थ' बेनोसै, गोजोन्थों, एन्ड थेंक इउ स' माच।